गोजोन मोनाबिलि लोगोफोर, मोननैसो गोनांथार खौरां दङ नोंथांमोननि थाखाय। अन्नानै फारियै नायलांदो। गिबि खौराङाव दङ जोबोद गोजोनथाव खौरां। आसामनि फाहामगिरिनि गेदेर जाफुंसारनाय। रायजोआव गिबि खेबनि थाखाय कभिडआव गाग्लोबजानाय सासे प्रेगनेन्ट आइजोनि अपारेशनखौ जाफुंसारै खालामनो हादों। बे अपारेशनाव कभिड गाग्लोबजानाय आइजोआ जोनोम होयो सासे कभिड नेगेटिभ खुदिया। बङाइगावनि गंसे गावखुंथायारि खोन्दोनि फाहामसालियाव गिबि खेबनि थाखाय कभिड पजिटिभ प्रेगनेन्ट आइजोनि अपारेशन जायो। खुदियाया जोनोम मोननायनि उनाव डाक्टरा आनजाद नायनानै कभिड नेगेटिभ होननानै फोरमायनायजों लोगोसे खुदियाया दासान्दि जोबोद मोजां हालोदाव दं होननानैबो मिथिहोयो। बङाइगाव सोहोरनि स्वागत फाहामसालियाव लुफुंनाय कभिड बेरामिफोरनि जर'खा अपारेशन खथायाव डाक्टर एस.के. दासनि दैदेननायावनो जोबनानै थाङो बे जाफुंसार अपारेशना। मख'जाथावदि बङाइगाव जिल्लायाव दासान्दि कर'नाया गिख्रंथाव महर लादों आरो बेफोरबायदि समावनो सावस्रि मावथिफोरनि बे देरहानाय खौरांखौ बयबो बरायदों। सांग्रां जा सामोलैथा। आसाम पुलिसआ गोख्रों राहा लादों। जायफोर आसाम सरकारनि कभिडनि नेमखान्थिखौ गनाया एबा आयेन सिफायगोन बिथांमोननि बेरेखायै बुथारनो नाजानायनि केस होनाय जागोन होनना आसाम पुलिसआ गोख्रों हुमखि होदों। कर'ना भाइरासनि गोसारनायखौ होबथानो थाखाय रायजो सरकारा दिनै फोसावदों गोदान नेमखान्थि। बे नेमखान्थिफोरखौ सिफायनाय एबा गनायै सुबुंफोरनि बेरेखा बुथारनो नाजानायनि केस होनाय जागोन होनना हुमखि होदों आसाम पुलिसआ। बेनिखायनो साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनहा आसाम सरकार होनाय कभिड-19 नेमखान्थिफोरखौ जाहाथे फालियो बेखौ खावलायहरनाय जाबाय। दानिया फैबावदो गुबुन मोनसे खौराङाव। आसामनि सानसुमै मेलेमजिबि थुनलाइगिरि हमेन बरग'हाइनि रुंसारि जानायाव गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। असमिया थुनलाइनि फोथाराव खन्थाइ, रायथाइ आरो बायदि बिथिंनि थुनलाइ सोरजिनानै मैखोमै बिहोमा जगायबोनाय आसामनि सानसुमै मेलेमजिबि लिरगिरि आरो खौरांगिरि हमेन बरग'हाइनि रुंसारि जानायाव गोथौयै दुखु फोरमायदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। आरो बिथां बर'आ बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोननो हायो बिनि थाखाय इसोरनाव आरज गाबदों। भारतनि मानगोनां गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ इंलेन्ड दावबायनो गोनांखौ कर'ना भाइरासनि गिथाव थासारिनि थाखाय बातिल खालामबाय। फैगौ 17 निफ्राय 13 जुनसिम इंलेन्डआव जानो गोनां बुहुमनि G7 सामिट मुलुगनां हादोरफोरनि गोनांथार सन्मेलनाव बिथाङा थांनो गोनांमोन। नाथाय भारत हादराव कर'नानि गिथाव महर लानायखौ नोजोर होनानै बातिल खालामनाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। इंलेन्डनि गाहाय मन्त्रि बरिस जनसनआ G7 सामिटआव नरेन्द्र मदिखौबो स्पेसियेल हांख्रायदोंमोन। बे G7 सामिट कनफारेन्सआव बुहुमनि गोहोगोरा हादरफ्रा बाहागो लागोन। दा बे G7आव जोंनि भारत हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ बाहागो लानो हानाय नंला। दानिया फैदो जोबथा खौराङाव। आसामनि मन्त्रि इउ.जि. ब्रह्मआ कभिड-19नि थासारिखौ लानानै जिल्ला बेंगिरिजों सावरायदों। आसामनि मन्त्रि सभायाव हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल स'इल कनजारभेशन वेलफेयार अफ प्लेन्स ट्राइब एन्ड बेकवार्ड क्लास (BTC) बिफाननि समायखिरा लाखांनायनि उनावनो दिनै इउ.जि. ब्रह्म बिथाङा बाक्सा जिल्लानि जिल्ला बेंगिरि आरो पुलिस बिफानजों जयै जिल्लानि गेजेराव थानाय कभिड-19 थासारिनि बागै गुवारै सावरायनाय जायो आरो लोगोसेनो सोरखारा गोदानै फोसावनाय कभिड-19नि नेमखान्थिफोरखौ फालिनो थाखाय गोख्रों बिथोन होयो। जिल्लानि गेजेराव कभिड-19 पजिटिभ बांबोबाय थानायखौ होबथानायनि राहा लायो। बाक्सा जिल्लायाव कभिड-19खौ होबथानो थाखाय नांगौ बायदियै अक्सिजेन, देहा फाहामसालि, ICU खथा, PP किट्स बायदिफोरा दङ। सिगांनि समाव आंखालाव दंमोनब्लाबो दायो कभिड-19खौ होबथानो हानाय गोहोआ जिल्लानि गेजेराव दङ आरो गोनांथि जानायफोरखौ सुफुंनो रायजो सोरखारजों सावरायगोन होनना बुंथिदों। बाक्सा जिल्लानि गेजेराव तामुलपुर महकुमानि बेन्दोंआवनो कभिड-19 पजिटिभखौ बांसिन मोननो हादों होनना मन्त्रि बिथाङा फोरमायथिदों। बेजों लोगोसेनो मन्त्रिनि मासियाव जिरायनानै आरोबाव ओनसोलाव जौगानायनि खामानि मावनो थाखाय थाबैनो जागायगोन होनना मन्त्रि इउ.जि. बिथाङा दाजाबदेरो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।